एनडिएफबिआ माबोरै 12,000 जाखो बेखौ डक्टर धीरेन बर'आसो मिन्थिगौ बिनावनो सों। नोंथांमोना मिन्थिगौ साननैसो सिगां बिपिएफनि दैदेनगिरि डक्टर धीरेन बर' बिथाङा गासै एनडिएफबिफोरा सा 3,000ल'मोन नाथाय दायो माबोरै 12,000 जाखो होननानै खौरांगिरिनि गेजेरजों सरकारखौ सोंखारिनायजों लोगोसे माखासे बर'नि आफादफोरखौबो सोंखारिनाय नुनो मोननाय जादों। बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाया रोखा फोरमायोदि एनडिएफबिफोरा माबोरै 3,000निफ्राय 12,000 जाखो बेखौ धीरेन बर'आसो मिन्थियो होननानै थोंजों फिननाय होयो। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय साफागुरि हालामनि खख्लाबारि बिसिडिसिआव 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय बिसिडिसिनि गासैबो मासिगिरि लेङाइ मासिगिरि आरो मेम्बारफोरखौ लानानै मोनसे मेल जायो। बे मेलनि गेजेरजों गामि जौगानाय एबा बिटिआरखौ माबोरै जौगानो हागोन बेखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। लोगोसे खौरांगिरिनि सोंनायाव गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आथिखालाव बिपिएफ दोलोआ सरकार दाफिनसिगोन होननानै ससियेल मिडियाफोराव नंखाय फोसावनायनि सायावबो रोखा फिननाय होयो। जोंथ' एनि टाइम फैनांगो जायखिजाया समावनो थांनाय समाव कोविड जाबाय बर' थुनलाइ आफादनि मिटिं बायदिसिना जानायलाय गोबां खामानिया पेन्डिं जानानै दङमोन आरो थांनाय सरकारनि गोबां जेंनाफोर जोङो फेस खालामनांदो ओंखायनो जोङो गोबां खामानिखौ दावखोनो हाया जादोंमोन नाथाय दा जोङो गासैबो जेंनाफोरखौ अलमस्ट माने फिनिश खालामनायनि लामायाव थांबाय। 3,000 कौटिनि जि दाहार बिथांमोना दोनलांदोंमोन बेवहाय जोङो स्टाडि खालामनानै बरननो हाबाय जे 50%आनो फल्समोन बियो। दा बेफोरखौ बरननो हानायनि उनाव जोंनियाव दायो क्लियार जाबाय जे जोङो गोबां खामानि मावनो हायो। एबार थांनाय बोसोरनि जि फाइनान्सियेल इयार बेयाव बिटिसि सरकारा गरसेबो थाखा दाहार खालामाखै। जोङो गासैखौबो मोजाङैनो खामानिफोरखौ मावदों आरो नेक्स्ट बोसोरनि थाखाय जोङो एबार मोजां स्किम हमनो हागोन। खख्लाबारियाव थांनाय बोसोराव जोङो 26 गासै 26 लामा जों बानायनाय जादों आरो एबार 25 लामा बानायगोन आरो 13टा गासै 13 दालां बानायनो थाखाय थिग खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे माखासे गोबां हाबाफारि जों आखायाव लादों। दा बेखौ मे मासनिफ्राय जोंहा माने समस्थिफोरखौ दावबायनायनि हाबाफारि जों लादों आरो मे मास 15 तारिखनि उनाव गोबां जायगायाव जोंनि एमसिएलएफ्रा मटर साइकेल लानानै गावबागाव समस्थिफोरखौ बेरायगोन नायगोन रायजो राजाफोरजों रायलायगोन आरो जेराव जेंना दङ बेखौ जेंनाफोरखौ थाबैनो सुफुंनायनि थाखाय राहा लामा लागोन। धीरेन्द्र बर'आदि खनले सोंलु सोंबाय दङ एनडिएफबिफोरा माबोरैहाय 12,000 जाफैखो बेनि सायाव नोंथाङा बुंगोन? बेखौ धीरेन बर'नियावनो सों कारन आं एनडिएफबिनि लिडार नङामोन। धीरेन बर'आनो एनडिएफबिनि लिडारमोन। बोरै जाखो बेखौ बिसोर बुंनांगोन आं बानायाखै बेखौ। बावैसो सिगां बिथांमोना बुंदों बिपिएफनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल आरो बिजेपिनि एमसिएलएखौ लानानै सरकार दाफिनगोन होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायबाय थादों। मा बुङो? सरकार दाखालिनिफ्रायनो सानफ्रोमबो सरकार दानो होनबाय थादों दिनैसिमबो दानो हायाखै। दा बेखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ बिपिएफआव थानाय जायफोर मानसिफोरा दिनै थानो गोसो गैला जोंनि हान्जायाव जइन जानो नागिरदों बिथांमोननि गिदिर लिडारफ्रा बिसोरखौ दोनथ'नो थाखाय हमथाथ'नो थाखाय बे बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंबाय थायो। दा बेवहाय जेबो लाब गैया। हानायबा आगोलावनो बिथांमोना बानायसिगौमोन आरो फैगौ 3.5 बोसोराव बिथांमोना खुनु सरकार सोलायनो हाया। इतिमध्य आसामनि सिएमआबो बुंबाय अमित शाह बिथाङा फैना थांबाय दाख्लैसो। दा बेवहाय ओरैनो जिहेतु गावसोरनि गोबां मानसिफ्रानो जेलावबो थांनो हायो गोबां तथ्य पाति जोंनि आखाइफ्राव फैबाय थादों दायो बेफोरखौ गिनानै बिथांमोना जोंखौबो गिथों होननानै बे खोथाखौ बुंबाय थादों। नाथाय जों गिनो थाखाय फैयाखै बिटिआर ओनसोलनि समाजखौ जौगाहोनो थाखायसो राजखान्थियाव फैदों।